नगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गथुम दाफुंनायनि सायाव मोनसे जर'खा सावराय जथुमा। दिनै नगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गथुम इउबिपिनि बानजायनायाव दिनै आवनि आथि बरबारि कसारि गाव गामिनि नग्लाङाव सानसेनि मेरगोनां हाबाफारिजों नगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गथुम दाफुंनायनि सायाव मोनसे जर'खा सावराय जथुमा सावरायलायनाया जालाङो। बे सावराय जथुमायाव मिरुनिफ्राय बाहागो लाफैनो हायो खौसेथि बर' सुबुं गथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोनजों लोगोसे लोगो आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय गोबां मावथिफारिया बिथांमोन आरो जिल्लानि गोबां मावथिफारियाजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनायजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि दिनैनि बे नगाव जिल्ला आफाद दाफुंनायाव आफादगिरि महरै सायख'ना लायो कुशाल बसुमतारी आरो नेहाथारि महरै सायख'यो राजिब खाख्लारि बिथांमोनखौ। गोदानै सायख'जानाय आफादगिरि कुशाल बसुमतारी बिथाङा मा बुंखो खोनासंना लानि फै। नगावनि आवनियाति आति बरबारि बर कसारि गांव अडिटोरियाम हलाव नगाव डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशन गोदान आफाद जोनोम होबाय। बेनिखाय जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों नगाव जिल्ला गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो नगाव जिल्ला कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशनखौ दानो हानायनि थाखाय इयुनाव जोङो बिथांमोननिफ्राय मदद आरो हेफाजाब नागिरगोन। बिथांमोननि नेक्स्ट हाबाफारि अथ टेकिं सेरेमनि दं, बेहायबो बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाफैगोन। बेनि उनाव डिस्ट्रिक्ट कमिटि अथ टेकिं सेरेमनि जाखांनायनि उनाव आनसलिक कमिटिफोर जागोन जिल्ला कमिटिया। बे बेलायावबो जों आसा खालामो बिथांमोना आनसलिक कमिटि दानायावबो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबखौ जों नागिरगोन। बिथांमोना जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो बिनि थाखाय जोङो खावलायगोन। इयुनाव जोङो बर' कसारि नैबे कमिटिनि गेजेरजों नगाव जिल्लानि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानायनि जा जेंना बर' गामि हाबस'नि आरो बर' रायजो राजाफोरनि जौगाथायनि बेलायाव राव हारिमु थुनलाइ गामि जौगानाय समाज जौगानाय राजखान्थियारि बिथिङाव मोनथायनि थाखाय बिथांमोना जिल्ला कमिटिनि जानानै नारसिनगोन, सरकारखौ नारसिनगोन आरो जुजिगोन। बिनि थाखायनो बिथांमोना जिल्ला कमिटिया गोख्रोङै जानांगोन। बिनि थाखाय आं खावलायबाय। आरो जोबथानायाव नगाव जिल्ला कमिटि दाफुंनायनि बेलायाव नगाव जिल्लानिफ्राय दाब दाब गामिनिफ्राय फैनानै मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि UBPF बिथांमोननि जा फैनानै मदद आरो हेफाजाब होबाय। लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिफाननि नेहाथारि बिथांमोना नैबे आफाद दानायाव मदद आरो हेफाजाब होबाय। बिनि थाखाय आङो गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावबाय। बेजों लोगोसे नगाव जिल्ला कमिटि UBPF इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि कुशल बसुमतारी आरो राजिब खाख्लारि बिथांमोननि दैदेननायाव नगाव जिल्ला कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशन दाफुंबाय। बेजों लोगोसे गाहाय लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोन दं आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दं। बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोना दिनै आफाद दाफुंनाय मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय। जोबथा रायजो राजा बिथांमोना जाहाथे इयुन हाबाफारियाव नगाव जिल्ला बर' रायजो राजा बर' कसारि रायजो राजा आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जेंनाफोर सुस्रांनो थाखाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावो ज'नो। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम जोबथानायाव आङो आसा खालामबाय मदद आरो हेफाजाब होयो आरो जोंजों खामानि मावनो थाखाय बिथांमोननिसिम आङो आसा खालामनानै आंनि सुंद'यै बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। बे दुखुनांथाव बाथ्रा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ जोङो बर'नि राव हारिमु थुनलाइ समाज बिथिङाव आरो राजखान्थि बिथिङाव आरो जोङो जौगाथायनि थाखाय जोङो बे काउन्सिलखौ मोनदों आरो जौगाथायनि थाखाय जोङो काउन्सिल बिनायनि थांखि दङ। बेनि थाखायनो बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा।
बे सोरनोबा खुन्दुं मुथासे राननाय बान्दोलसे राननाय स्प्रे मेचिन राननायजों जोंनि बर' रायजो राजाफोरनि समाजा जौगाया बर' राव हारिमु थुनलाइया जौगाया जोंनि गोबां जेंना दं फरायसालि बिथिङाव दं समाजारि बिथिङाव दङ जोङो डेभेलपमेन्टनि बिथिङाव दङ राजखान्थि बिथिङाव जोङो जौगाथाय माखासे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा मोनथाय गिदिर गिदिर प्रजेक्ट लामानियानो जा दैनियानो जा कारेन्टआनो जा गोबां बिथिङाव जोङो मोननो दं बेफोरखौसो जोङो प्रेफारेन्स होनांगौ दा दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा सासे सुबुंखौ जोङो बा सासे न'खरखौ खुन्दुं बान्देलसेजों जोङो थगायनाया बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिनांथाव बाथ्रा आरो गोबां जायगायाव बिथांमोना बे रोखोम रानदों धेमाजियाव रानदों जोङो गुवाहाटियावबो रानदों गलाघाटफ्रावबो राननो नाजागासिनो दं बेफोरबायदि जाथाया जों सोंखारियो बे थिग जायाखै आरो बेजों बे राननायजों खुन्दुं राननायजों बर' हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा আজি কেন্দ্ৰীয় কমিটি আমাৰ ইউনাইটেড বড়ো পিপলছ ফেডাৰেশ্যনৰ ফালৰ পৰা নগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ যি সভাপতিৰ দায়িত্ব মোক দিলে সেইটো ফালৰ পৰা মই তেখেতসকলক আশা আৰু ভৰসা দিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু আমাৰ ফেডাৰেশ্যনটো যেনেকুৱা ধৰণৰ যি পৰিস্থিতি ৰাইজ কৰিবলগীয়া হ'ল সেই পৰিস্থিতিটোত আমি সকলোৱে জ্ঞাত আৰু এনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতিটো আৰু নহ'বও পাৰে তেনেকুৱা ধৰণৰ আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী তেওঁলোকৰ যি বিশ্বাস আগলৈ আমি বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলখন আমি সুচাৰুৰূপে কেনেধৰণৰ বড়ো সমাজক আমি আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ সেইটো ফালৰ পৰা আমি সকলোৱে কষ্ট কৰিম চেষ্টা কৰিম আৰু তাত আমি সহযোগ কৰিম সকলো গাঁওবাসী আমাৰ জিলাৰ যিমান বড়ো কছাৰী আছে বা যিমানখিনি আমাৰ জাতীয় সংগঠন বা তেনেকুৱা ধৰণৰ আমাৰ লগত সহযোগ কৰে আমি তেওঁলোককো অলপ সহযোগ কৰিম আৰু আমি সেইখিনি আশা কৰিছোঁ ৰাইজৰ পৰাও সহায় সাৰথি আমি আশা কৰিছোঁ ৰাইজে আমাক সহায় কৰক ৰাইজে আমাক BKWAC-খন সুচাৰুৰূপে চলাই নিয়াত আমাক সহায় কৰিব সেই উদ্দেশ্যে আমাৰ ইউনাইটেড বড়ো পিপলছ ফেডাৰেশ্যনখন যেনেকুৱা ধৰণৰ গঠিত হৈছে আৰু যেনেকুৱা ধৰণৰ সকলোৱে মিলি কাৰ্য কৰিছে সেই কাৰ্যখিনি আমি কৰিব পাৰিম বুলি ৰাইজক আশা দিছোঁ নগাঁও জিলা UBPOত একচুৱেলি আমিও আগতে তেওঁলোকৰ লগতেই আছিলোঁ আৰু তেওঁলোকে যেনেকুৱা ধৰণৰ ফ্লড কৰা বা তেনেকুৱা ধৰণৰ যিবিলাক আমি মানে অসুবিধা পাওঁ বা অসুবিধা পাইছিলোঁ তো হয়তো সেইটো ফালৰ পৰাই আমি এখন নতুনকৈ বা নতুনকৈ গঠন কৰিবলগীয়া হ'ল হয়তো এতিয়া আমি ৰাইজৰ মাজত যাব পাৰিম আমি যেনেকৈ আগত যাব নোৱাৰিছিলোঁ বা তেনেকুৱা ধৰণৰ আমি কথা ক'ব নোৱাৰোঁ হয়তো এতিয়া আমি যাব পাৰিম একচুৱেলি আমাৰ আগতেও দাবী আছিলে এই UBPO ফালৰ পৰাও দাবী কৰা হৈছিলে আগতেও কথা পতা হৈছিলে কিন্তু আমি সেইটোৰ ফালৰ পৰা আমি BKWAC-ত আমি অসন্তুষ্ট আমাক নগাঁও জিলাৰ ফালৰ পৰা আমাক এজন মানে কি জানা বুজা মানুহ এজন আমাক EM হিচাপে লাগে যে কি যাতে আমাৰ নগাঁও ডিষ্ট্ৰিক্টখন নগাঁও জিলাখন আমাৰ ডেভেলপমেণ্ট কৰিব পৰা যায় সেইটো কাৰণে আমি BKWAC-ক আমি দাবী জনাইছোঁ যে তেওঁলোকে যাতে আমাৰ নগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ EM এজন যাতে আমাক দিব পাৰে আঞ্চলিকখন আমি কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সহযোগত বা আমাৰ আৰু কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সহযোগত আৰু আমাৰ নগাঁও জিলা ইউনাইটেড বড়ো পিপলছ ফেডাৰেশ্যনৰ নগাঁও জিলা সমিতিৰ ফালৰ পৰা আমি এখন সবল আঞ্চলিক আমি গঠন কৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन
नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।